बेथ' भटनि खोथा नङा बेथ' देरहानाय जेननाया थागोन भटआव किन्तु घटनाया जाहैबाय दिनै कमिसन दानानै जिबायदि आवाज होबाय बेखौ जुदि जों गाखोनो हायाब्ला मोनखानाय 9,000 बर्ग किल'मिटारनिफ्राय 4,000-5,000 जुदि दानख' जानांगौबा बे बिटिसिआ जेबो थाङा बेथ' धंस जागोन बे धंसखौ जोङो गोथाङै थांनानै थानाय समाव जों बिटिसि सोरजिनाय रायजो राजाफ्रा नायजोर जोंनि मेगनजों जों बेखौ बोरै गनायनानै लानांगौ जोंनि गोसोजों जोंनि बिखाजों जों बेखौ बोरै गनायनानै लानांगौ जों बुंगोन भटआ आलादा इलेक्सना आलादा किन्तु जोङो मालाबाबो बिपद जोंनि गेजेराव जों लाबोगोन आरो बे स्टेन्डखौ लानानैनो जोङो दिनै जबरदस्त दहाय जोंहा रैमालि मुसाहारि मानगोनां बिथाङा जाय खोथाखौ बुंदों मोननाय मोननैनि बिसायख'थि नङा देग्लायनि बिसायख'थिया रायजो नंगौ बे बिसायख'थिया जाहैबाय जोंनि थाखानाय बिटिसि सिलेब्लेब्लाबो खख' जोंनि जि राजनितिक गोहो संबिधानिक गोहोजों दाजानाय बे बिटिसिनि थांनाय थैनायनिसो दिनैनि इलेक्सन जबरदस्त जों गाबथानांगौ आरो गाबथानानै जोङो देरहानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिफानखौ जोङो थि बानायफिननानै बे गामि दानख'नाय कमिसनखौ जोङो फोजोबनांगौ आरो बेजोंसो जोङो होबथानो हागोन खारन एबसुआ इउपिपिएलआ प्रमद बर'आ जों हाजारखि राया हाजारखि गाज्रि मोना हाजारखि मुंसुआ बिसोरो बे गामि दानख'नायखौ होबथानो हागोन बिसोरो दिनै जुदि बुङो आमी नामाने होननानै होमबानो बै गावसोर सहि होनाय चुक्तिखौ खोन्थागोन করবে এটো তো আমার কথা নহয় এটো তো তহঁতেতো সহি দিছিল এতিয়াহে এইবোৰ কথা কিয় কৈছে বিচৰা বুংনাইনি নৈতিক বিচৰা কোনো অধিকাৰ গিলা মানসিক বিচৰা কোনো সাহস গিলা बे दानखौ होआ होननानै खारन गाब्रुबोबाय सोमब्रबोबाय नोंखायनो बिसिनि खुगानिफ्राय आइफोर आफाफोर जों आसा दाख्लाम जों गाज्रि मोनबाबो रायबाबो रागा जोंबाबो बिसोर जेबो खालामनो हाला दा मोनसेल' उपाय दायनां फोदोरनां मा आफा सुजिनां आफाया जों रायजो राजाफोर जोंसो दा जों गाबथानांगोन जोंसो सुख'नांगोन बे खोथाखौ गोसोआव ला इलेक्शनखाय बांद्राय बुंदों भट मोननो रायजो राजाफोरखौ बुरखायनानै बुंदों बे खोथा नङा खारन ओरैहाय खोथाया मोजां जादोंब्लाबो खोलाहा खिन्थु एसे बे खोथाया उल्था जादों होमब्लाबो जों दिनै जेननाय देरहानायखौ दोनथ'नानै रिस्क लानानै बे खोथाखौ बुंदों गाबथानांगोन आरो दिनै इलेक्शननि थाखाय बे कमिसननि खामानिया एसे स्ल' जादों खिन्थु खेबनै मिटिं जाबाय खेबनै इतिमध्ये मिटिं जाबाय आरो बावैनो बिनि बिज्ञापन एडभार्टाइजमेन्ट जायफोर थानो लुबैदों जायफोर थानो लुबैयाखै बिनि दरखास्त होनायनि समा फैनो थांगासिनो बे कमिसना जुदि एडभार्टाइज होयो बिटिआर सुक्तिनि दफा सुक्ति मथे बिथांमोनहा कमिसन मोनबाय कमिसना दानिया एडभार्टाइज होनसै पेपाराव टिभियाव फोसाव बिलाइ होनसै सोर बिटिसिआव थानो आरो थाया देलाय मा जागोन दाना बे इलेक्शन खायसो बे एडभार्टाइजमेन्टआ बन्द जाथ'दों दावराव जानो हागौ गन्डगोल जानो हागौ बे खारनाव एसे थाबथाथ'दों आरो बहायबो खोथा दं नङाबा दाहालागै एडभार्टाइज होयो जै एडभार्टाइज होबाय बै 500 टेस्कान गामि बिटिसिआव थाया होननानै हाइकर्ट खालामखानायफ्रा बिसोरो लाइ मोनगोन ना मोना बिसोरा दिनैहाय दरजाखौ खेवनाय जागोन ना जाया बिथांमोननि थाखाय दरब्रै गामि मंगलदैनि साहा उदालगुरि जिल्लानि खोलानि बर्डाराव थानाय प्रथम बिटिसिनि इलेक्शन 2005 सन 2010 सन 2015 सन खेबथाम इलेक्शनखौ बै गामिनि रायजो राजाफ्रा बैकट खालामदों जोङो मानिया बिटिसिखौ भटखौनो बिसोर होफेरबोआखै होमब्ला बेबायदि गामिखौ नों बोरैहाय दा हमथानो हागोन बिसिनि थाखायथ' दरा खेवनाय जाबाय जोङो लुबैखादोंमोन बिटिसिनिफ्राय बाहेरायाव थांनो दिनै बिटिआर सुक्तिया जोंनो सुबिदा होबाय कमिसननि गेजेरजों जोंहा बारनलांनायनि सुबिदा जाबाय बिसोर रंजागोन ना रंजाया होमबा प्रमद बर'नि आलादा रायजोआ बोरो प्रमद बर'नि सानजाहा बारायनाय खोलाहा बारायनाया बोरो बेखौ जों दिनै सोंनाङा नामा रायजोफोर बिसोर दिनै बेफोर खोथाखौ लानानै प्रमद बर'आ इउपिपिएल लाजिनाङा नामा आइ आफा रायजो राजानाव दिनै एबसुनि सेंग्राफ्रा बे फंबायफ्रा दिनैहाय
भट बिनो थाखाय दिनै लाजिनाङा नामा जों जुदि खोथाफोरखौ फारि फारि बेखेवना बुङोब्ला आगान होनो बिसोरो जायगा मोननाय नङा बे सैथो खिन्थु आरो बांद्राय उत्पात खालामोब्ला गासिबो सिंनि खोथाफोरखौ जोङो बुंजोबगोन खिन्थु आगान होनो जायगा मोननाय नङा बे एबसुआ दिनै गावसोरल' जोंनि एनडिपि बिदा फंबाय बिथांमोननि ना केसआ उइद्र जादों ना थांनानै थानायनि राहा लामाया थिग जादों बै समाव आन्दलन खालामनाय गैयाबाबो 5,000नि बारा जागोन एनडिपिनि नामाव मुंख्लं जानाया बिसिनि अबस्था मा जागोन 10,000नि बारा जागोन रायजो राजा सोरबा ओंखाम जाहोनायनि दाय जानाय जेलाव थांनाय केसआ दाबो दङ जेलाव दाबो दङ जेसेबां केदारफोर दङ 7,000नि बारा एनडिपि बिदा फंबायफोर दिनैहाय केदार दङ बिथांमोनहा बयहाबो फ्राय केस दंजोबो आरो हाथियार लानानै सोमावसारनायमोन नालाय एनडिपिनि सोमावसारनाया बेफोर केसआ गोरलै नन हाइनियास नङा गासिबो हाइनियासो गोरा केस जोब होमबा बे उइद्र जानाङा नामा बेफोर खोथाखौ प्रमद बर'आ लिडार जानो लुबैदों जेब्ला बेहा दायित्व गैया नामा बेहा बुंनाङा नामा बेहा रायलायनाङा नामा दिनै जोङो दायित्व दंनायखाय केस उइद्रलनि कमिटि इतिमধ্যে जोङो दाबाय थांनानै थानायनि राहा लामा रिहेबिलिटेसननि कमिटि दिनै दाबाय आरो बेफोर खामानिखौ जि हायो जों दिनै आवगायदों बे खामानिफोरखौबो बे खोथाफोरखौबो बेलाय बिपिएफनिसो मिथिं बेलाय सन्दना ओरैनो थगायनोसो नागिरदों एनडिपिनि जोंनि बिदा फंबाय मोनब्रै ग्रुपआ दिनै कोअर्डिनेसन दाबाय कोअर्डिनेसना दिसपुराव खेबबा सयबारसो रायलायबाय मुख्यमन्त्रि मानगोनां बिथांजोंबो रायलायबाय अफिसार लेभेलावबो रायलायबाय आंनि लेभेलावबो रायलायगासिनो दङ दिनैहाय बेनि उनावहाय मोनसे नियम बायदियै लिस्टफोरखौ लादों सोरहा आइ कार्ड दङ सोरहा गैया आवगायाव सोरनि नामा थिसनजादों सोरना थिसनजायाखै सोरबाया डाइरेक्ट केदार सोरबाया अभारग्राउन्डनिमोन खबर होग्रा सायाव नायदिंग्रा बिसोरनि नामा थिसनजायाखै बेफोर गासिबो जिनिसखौ दिनै समाधान खालामनायनि थाखाय गोथार गोसोजों जोङो खामानि मावदों रायजोफोर आरो बे दायित्व दं जोंहा दायित्व दं नाथाय बेखौ बिसोरो दिनै बायदिसिना गाज्रि रावजों दिनै बुंदों दिनै दहाय आं एसे फैनायाव खोनादों जोंहा फेरेंगा भाइनि खोथाया बेथ' नंखाय नामाबो सेस ओरै बे फर्मा नंखाय थगायनायल' बायदिसिनाल' होननानै बिथाङा बुंदों आसलते एबसुआ बुंबाय फेरेंगानि खुगायाव बे खोथाया समाया नों हायाखै नालाय नों सिरिथा भाइ जायफ्रा हादों जायफ्रा एनडिपिनि कोअर्डिनेसन कमिटिनि गेजेरजों जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ बख'नो नागिरदों थाबोनाय केसखौ उइद्र खालामनो नागिरदों मुंख्लं जानायफोरनि रोजाबानि बारा न'खरनो जोंहा रांखान्थियारि अनसुंथाइ एबा मान सन्मान होनो नागिरदों दिनै थांनानै थानाय 7,000नि बारा एनडिपि बिदा फंबायनो दिनै पुनर संस्थापन थांनानै थानायनि बेबस्था खालामनो नागिरदों मावनो हो नोंहाथ' आइडियाबो गैया नों बुजियाबो आरो बेसेबां अरिजिनेल एनडिपि नंगौना नङा जोंथ' गोदो बारा मिथियामोन ना दा जों क्लियार मिथियाखै होमबा सिजफायार जाखांथारनानैसो नै दाख्लै बोसोरथामसोल' जादों मा खारनाव एनडिपिआव थांदों बेखौ जोंना बेंटल थुक्राझार ओनसोलनि रायजो राजाया आरो साबसिन मिथिगौ बेफोरखौ बुंनानै बारा आं बेखौ लाजि फोनांनो गोसो गैला